हादरनि खौथि आबादारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि आबादफोरा खहा जादों नामा? जुदि नोंथांनि आबादा खहा जादों, अब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय। नोंथांनि आबादफोरा दैबाना एबा दुंहाव थासारिजों खहा जादोंब्ला सरकारा नोंथांनि खहा जानाय आबादफोरनि थाखाय नोंथांनो खहा सुफुंनानै होगोन। नोंथाङा फसलनि बीमा खालामनानै ला। नंगौ, नोंथांनि आबादा खहा जादोंब्ला नोंथाङा जेबो जिंगा सिनांगौ गैया। सरकारा खहा जानांनाय आबादारिफोरनि थाखाय खहा सुफुंनानै होगोन। बेनि थाखाय नोंथाङा फसलनि बीमा खालामनानै लानांगोन। जुदि नोंथाङा नोंथांनि फसलनि बीमा खालामबायब्ला नोंथाङा रां मोननो हागोन। सिगां समनिफ्रायनो 19.67 लाख आबादारिफोरा फसल बीमानि मुलाम्फाखौ मोनखांबाय आरो 1.65 लाख आबादारिफोरा दाबि होनाय दं। लोगोसे 700 मिलियननि बांसिन आबादारिफोरनि आर'जलाइ मोननो हादोंमोन आरो बेनि फोसावनाया 1 अक्ट'बरनिफ्राय 30 अक्ट'बरसिम सोलिगोन। नोंथाङा बांसिन मिथिनो थाखाय 14447 हेल्पलाइन नम्बराव कल खालामनो हागोन। आबाद आरो आबादारि मन्थ्रि बिफान आरो भारत सरकारा मोनसे फोसावथाय फोसावदों। गोजोनथाव खौरां। टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि एसुवेल गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।